लोगोफोर जोंहा सानदुं गोसानि माबा लोंसै मा होनो पेसन फ्रुइट नै पेसन फ्रुइट लाबोदों आंना बोराया पेसन फ्रुइट सिरिनाय खानानै लाबोदों माखासेखौ दाख्लै माखासे लाबोखांबाय ओमफ्राय दा गरमाव लोंनांगौ नालाय दैखौ लोंसै बेरायफैदों आयंआबो हस्टेलाव थायो आयंआ देरथारबाय फिसा गरबाय थायो मेगन सायो बिराद थाल बेसे मोनबाय आरोखि जों दा लोंसिगोन ओमफ्राय मा होनो मलाय साखिलायलाय माबा सुजा गोदै नांगौ नामा साखिलाय गोदै एसे नांबावगौ सिनि एसे होबावसै थान्दा नांगौ गोदैखौ एसे होनसै ना औ साइज नुखाबाय आलारि लुंखाबायना नों खास बानायनायालाय बेनिनो बेखौनो बानायदों लोंदो औ ओइ खापसेयाव 20 थाखा मोनोमोन आंनाथ' खापसेसो जागोनथाय मोनफेरै बुस्थु ना र' लाबावबा हरगोन आङो नै दंबायो नों दायो लों सक्ति बारायनायनि लों मबाइलफ्रानो गाज्रि जायो नै दंबायो बाहाय लोंबावदो बाबा गाज्रि जायाबा आंनो बथलाव सोनांगौलाय एसे दंबावबा लोंलां लोंबावनो नै एसेबाव आयं मोननो लांनो बेखौ लांनोसै बेखौ आयं मोननो लांदो नै बाबा नै आबन मोनसे दे आबन मोनसे दाबा गोदै गोथावथ' दे मोनसेबाव लांबोदो बिराद भिटामिन दं लोंनांगौ सान्दुं साना जन्दिसनि खामानि होयो बे औ बोथोरनि फिथाइ बोथोरावनो सोगासिनो नै सामफ्रामबो खान्थाल जायो हाबाब मानसिफ्रा मा सानसिगोन दे जोंखौ खान्थाल जानायखौ औ नैबेथ' संग्रायसे जाखायो बोसोर जाबोबाय सिगाङाव जानायानो जाया दासो जों एसे जासिन जादों औ लोगोआनो थांजोबो लोगो माबाबासो ज' जालायनो मोजां लोगो गैयाबा जानो बायोना हारसिं जाजाया आंबा फ्रिजआव दोननानै गरफा जायो बिराद मोजां मोनबाय खान्थाला जानजिसे गोलाव जायोनो ओमफ्राय बेखौनो साथाम साब्रै मानसिजों सफा रानबानो मेरला जाहैदों बिराद गोलाव गिदिर थायो नै बेयो जोंहा जोलै खालामदों फुलि बानायसिगोन जाग्रायानो जेबो गैया बेखौनो बानायसामसां मालपवाखौनो लोगोफोर बेरायफैदों नालाय दखानाव थांदोंमोननो दा हाबफैदों नालाय एसे मालपवा सावनानै जाहोनोसां जेबो जाग्रा गैया लोगोफोर दखान जि आराम थिखोखाबाय नै आंना जानो लुगैबाय बिदिनो संनो होनांगौ दखाननि बायदि हालदै मोनो हालदै माजों मावोमोन हालदै बाथोन थुलुसि बेनिफ्राय निम हालदै साहा लोंसै जोंहा मालपवाजों जानानै नायदो मालपवाया माबायदि जाखो Malpwa. Dulu ya sama.
नांफाबाय बिराद मोजां